बाय आं पास्टर कुमार सिंह नार्जारी लोगोसे जोंनि प्रभु जिसु ख्रिस्टआ बाख्नाय जाथों आरो नोंथांमोननि थाखाय आङो दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावलायबाय। बे भिडिअनि टपिकआनो जाहैबाय इसोरनि रायजोनि बाथ्रा। जोङो बे इसोरनि रायजोनि बाथ्राफोरखौ जोङो रायलायनि आरो सावरायनानै रायलायनानै जोङो सोलोंलायनि बुजिनानै लानि। जोङो बे बाथ्राखौ मोननो हागोन इसोरनि रायजोनि बाथ्राखौ लुकासनि गाहाम बाथ्रा 17 अध्याय 20 निफ्राय 37 पद आरो माथाइनि गाहाम बाथ्रा 24 अध्याय 23 निफ्राय 28 37 निफ्राय लानानै 41 पदसिमाव जोङो इसोरनि रायजोनि बाथ्राफोरखौ मोननो हागोन। बेयाव बेबादि बुंदों, माखासे फारिसाइफोरा जिसु ख्रिस्टनियाव सोंदों। फारिसाइफोरा बेबादि जिसु ख्रिस्टनियाव सोंदों जे इसोरनि रायजोआ माब्ला सफैगोन। जिसु ख्रिस्टनियाव बेबादि सोंदों। अब्ला जिसु ख्रिस्टआ बुंदों जाहैबाय जे इसोरनि रायजोआ मेगनजों नुजासे फांजा जाहै माब्लाबाबो फैनाय नङा। मानोना इसोरनि रायजोआ नंबां जाबां मानसिफोरनि हास्थायनाय बायदि साननाय बादि बियो माब्लाबाबो जानो हाया। इसोरनि गोसो जानो नांगोन। इसोरनि थांखि, इसोरनि फैनायनि सम बोथोरफोरा गोरोबब्लासो इसोरनि रायजोआ फैयो। दा बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ बुंदों जे मानसिजों नुजासे फांजाजा इसोरनि रायजोआ फैया। आरो जिसु ख्रिस्टआ फंसे बाथ्रा बुंबावदों जे इसोरनि रायजोआ नोंसोरनि गेजेरावनो दं। इसोरनि रायजोआ नोंसोरनि गेजेरावनो दं। बेनि ओंथिया जाहैबाय जों मानसि जाथि जे इसोरखौ फोथायग्रा, जिसुखौ फोथायग्रा साफ्रोमबो जोंनि गोसोफ्रा बै सोरगोनि इसोरनि रायजोनि बादि बे हायावबो जानो नांगौ। जोंनि गोसोफ्रा इसोरनि गोसो बायदि, इसोरनि हानजा जानाय गोसो बादि जुदि जायोब्ला जोङो साफ्रोमबो सोरगो रायजोनि सुख बादिनो जोंनि साननाय हनाय पाप गैयि, अपराध गैयि, दाय गैयि जायोब्ला होनब्ला बे इसोरनि रायजोनि गोसो बादि बे हायावबो सोलिनाय जायो। बेनिखायनो जोङो फोरबोनि आर'जआवबो मोननो हायो, नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै हायावबो बिदिनो जाथों होननानै जोङो आर'ज खालामो। बे जाबाय इसोरनि रायजोखौ जोङो हांख्रायो। गिबि सेन्टारावनो जोङो बे हानि मानसिफ्रा, संसारनि मानसिफ्रा इसोरनि गोसो बादि मावनो नांगौ। इसोरनि हास्थायनाय बादि बे हायाव थानाय साफ्रोमबो बिनि गोसोखौ फुरा खालामनो नांगौ। बे जाबाय दाय गैयि, अपराध गैयि, मोजांथार इसोरजों अनजानाय हुदा, इसोरजों अनजानाय फोथायजाग्रा, अनजाग्रा बिसाफोर जानो नांगौ। अब्लानो इसोरनि रायजोआ जोंनियाव जोंनि हास्थायनाय बादि फैगोन। इसोरनि रायजोखौ जोङो जोंनि गोसोआ मोजांब्ला, गोथारब्ला होनब्ला जों हांख्रायनो हायो। अब्ला इसोरनि रायजोआ थारैनो जोंनि बिनाय हास्थायनाय बादि, जोंनि गोसो बादि इसोरनि रायजोआ फैगोन। बे जाबाय जिसु ख्रिस्टनि बिसारनि साना सफैगोन। बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ मोनसे बाथ्रा बुंबावदों जे धोरोमियानि बिनायजों बे बिसारा फोलावजागोन एबा फुसुंजागोन। इसोरा फोलावनोबो हायो, फुसुंनोबो हायो। बेनिखायनो जोङो नायबावनि जे इसोरनि रायजोआ फैगोन। जिसु ख्रिस्टआ बे संसाराव फैगोन, गोथां आरो गोथैफोरखौ बिसार खालामनो फैगोन। बि साना गोब्राब, बि साना नखा मोफ्लामनाय बादि। नखा मोफ्लामनायखौ जोङो मिथिगौ। फारसेथिंजायनिफ्राय नखाया मोफ्लामोब्ला गुबुन फारसेथिं ख्लाब ख्लिब स्रां जालाङो बादि जिसु ख्रिस्ट एबा मानसिनि बिसा हौवा फैनायाव बेबादि जागोन। बिनि सिगां मानसिफोरखौ इसोरनि रायजोनि बाथ्रायै, जोबनाय बिसारनि बाथ्रायै बिनि सोमोन्दै मानसिफोरा बे संसाराव गोबां बुंगोन जे जिसु ख्रिस्टआ बैयाव दं, बियो बैयाव दं, बेयाव दं होननानै बुंगोन। नाथाय बे नंखाय, बेखौ दाफोथाय। जिसु ख्रिस्टआ
बा जोबनाय बोथोरा इसोरनि रायजोआ बैयाव सफैबाय जोंनियावबो फैसिगोन होननानै बुंगोन। नाथाय बेखौ नोंसोर दा फोथाय, दा थां, दा नागिर। मानोना जिसुआ सिगाङावनो बुंदों जे मानसिजों नुजासे फांजाजा फैनाय नङा। आरो जिसु ख्रिस्ट'नि जे हास्थायनाय, जिसु ख्रिस्ट'नि फैगोननि सानखौ बेयो नुवा नुस्लाबा नखा मोफ्लामनायफोर बादि फैगोन। बे समखौ मानसिया हास्लाबनाय नङा। बे समखौ नेगोन, बे समखौ जिसुजों मानसिनि बिसा हौवा जिसु ख्रिस्ट'जों लोगो लानो थाखाय हास्थायगोन। नाथाय बेखौ रावबो मोनदांस'नो हानाय नङा, लोगो मोननो हानाय नङा होननानै बुंदों। बेनिखायनो अनजाग्रा फोथायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, ख्रिस्ट'खौ फोथायारि लोगोफोर, जोङो नायनि जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ मा बुंदों। जिसु ख्रिस्ट'आ फंसे बाथ्रा बुंबावदों जे बै नहनि आमोलाव माबायदि घटनाफोर जादोंमोन। नहनि आमोलाव हाबा हुखा जादोंमोन, रंजा बाजा हाबा हुखा खुंदोंमोन, आरो बेबायदिनो माइ गायदोंमोन, फुदोंमोन, रंजादोंमोन, लोंदोंमोन, जादोंमोन, रंजादोंमोन। बेबादि बे समावनो मानसिनि बिसा हौवाया हठात फैदों। हाबा जानो गोनाङा जाफुबाय थादोंमोन, माइ गायनायफ्राबो गायफुबाय थादोंमोन, बेबादिनो रंजाफुबाय थादोंमोन। बे गेजेरावनो, मानोना रावबो मिथिया बेनि फैगोनखौ, बेबादि सम गोग्लैगोन बिनि फैनाया। बेनिखायनो जे नहानि आमोलाव दैबाना लोमफबनायसिमाव अखा हानानै आरो बे नहआ नावआव गाखोनानै गुतै प्रिथिबियाव दैबाना लोमफबनानै थानाय समसिम रावबो गावनि मेलेमाव माइनावनो फैयाखिसै जे बेबादि जागोन, संसारा भस्म जागोन, दैबाना लोमफबगोन, आद्रि जासिगोन होननानै रावबो खोन्थाब्लाबो, साखि होब्लाबो रावनिबो माइनाव हाबाखिसै। आरो बे बास्तबआव बेबादि जाबाय। दा लतनि आमोलावबो सदम गमरानि घटनाखौ जोङो बयबो मिथिगौ। सदम गमरानि आमोलावबो बेबायदिनो लतनि आमोलाव गन्दकनि अखा हादों। गासै पापि मानसिफ्रा बे गन्दकनि अखाजों सावख्रेम जादों। लतनि न'खराल' बासायजादों। लतनि न'खराल' बासायजादों। बिनि हिन्जावाबो संख्रि हाफाव जानानै थादों फोथायैनि थाखाय, जायखादनायनि थाखाय। लतनि हिन्जावखौ जायखादनो थोनदोंमोन, नाथाय बे सम्पतिनि सायाव लब जानानै बियो जायखादनाखिसै। हाजोआव गोख्रैनो जायखादनो थोनदोंमोन, नाथाय जायखाराखै। अब्ला नायदो, जोङो बेबादि मोनसे जागोनखौ बुंब्लाबो, बिजिरदोंमोनब्लाबो रावबो फोथायैनि जुनै, फोथायनो रोङैनि जुनै जोंनि माइनाव हाबाखिसै। आरो नुवा नुस्लाबा बे घटनाया जायासै। मानसिनि बिसा हौवा जिसु ख्रिस्ट'आ फैयासै, गासैबो संहार जाजोबासै। बेबादि जागोन जिसु ख्रिस्ट'नि फैगोना। जिसु ख्रिस्ट'नि फैगोना बेबादि जागोन। बै नहनि आमोलाव जेरैबादि जादोंमोन, सदम गमरानि आमोलाव, लतनि आमोलाव जेरैबादि घटना जादोंमोन, बेबादि एखे रोखोमनो जागोन मानसिनि बिसा हौवा फैनाय समावबो, जोबनायनि समावबो। दानि जोबनायनि समाव गोथां आरो गोथैखौ बिसार खालामनो फैफिनगोन जिसु ख्रिस्ट', मानसिनि बिसा हौवा। बे जिसु ख्रिस्ट'आ फैब्ला बेबादि जागोन। आरो जोङो नायबावनि जे बेबादि जायोब्ला मानसिनि बिसा हौवा जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव फैब्ला बोलोग्रा महिमाजों बुंफबनानै जोमैनि रथजों बियो गावनि आरफोरखौ लानानै फैगोन। बे समाव गोब्राब मुगा जागोन आरो बे गुथै संसारनि मानसिफोरा गाबग्लुंजोबगोन। संसारनि मानसिफोरा गाबग्लुंजोबगोन। सारि सिमा बियो गावनि आरफोरखौ थनहरगोन। बे खना फादब्रैनि साब्रै आरफआ बे बुहुमनि गासैबो मानसिफोरखौ खौसे खालामगोन। आरो बेनिखायनो बुंदों जे सानै मानसि दुब्लियाव खामानि मावगोन, सासेया लांजागोन, सासेया गालांजागोन।
सानै हिन्जावा हुआव जाथा हुख्रेमगोन, सासेया लांजागोन आरो सासेया गालांजागोन। बेबादिनो सानै हौवा हिन्जाव बिसना गंसेयावनो उन्दुगोन, नाथाय मा सासेया लांजागोन सासेया गालांजागोन। अनजाग्रा नोंथां, दिनै जोङो नायनि बे बिसयखौ। सासेया गालांजागोन सासेया लांजागोन, बे माब्रै जाखो? अनजाग्रा ख्रिस्ट'खौ फोथायग्रा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन, मानोना जोङो बिदा फंबायनि गेजेरावनो, बिहि बिसायनि गेजेरावनो, लोगोनि गेजेरावनो जोङो फोथायनाया गैयाब्ला, सासेया जुदि धोरोमियाब्ला, सासेया जुदि अधोरोमियाब्ला, जिसु ख्रिस्ट'आ बे धोरोमियाखौसो लांगोन, अधोरोमियाखौ लांनाय नङा। दा बेनिखायनो बे दुब्लियाव खामानि मावनायाबो बेनो। दुब्लियाव खामानि मावग्रा सानै मानसिया, सासे धोरोमिया सासेया अधोरोमिया जानायखाय सासेया लांजाबाय सासेया गालांजाबाय। आरो बेबायदि सानै हिन्जावफ्रा जाथाखौ हुख्रेमबाय, सासेया लांजाबाय सासेया गालांजाबाय, सासेया धोरोमिया जानायनि थाखाय आरो सासेया अधोरोमिया जानायनि थाखाय। बिसना गंसेयावनो सानै बिहि बिसाय उन्दुबाय, नाथाय सासेया धोरोमिया सासेया अधोरोमिया जानायखाय सासेया लांजाबाय सासेया गालांजाबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'खौ फोथायग्रा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन, दिनै बे बाथ्राजों जोंखौ मा बुंनो हास्थायदों? बै जिसु ख्रिस्ट'नि फैफिनगोन सानाव बेबादि जागोन। बे हुआव मावनायाबो न'आव थांनो दालुबैथों, मानोना बियो न'सिम थांनो गावनि जगारखौ लायनो बेहा सम गैया। आरो न' सिङाव थानायाबो बियो बायहेरायाव फैनो थाखाय बेहा सम गैया। मानोना गिलु बालु बे बोथोरा गिलु बालु बोथोर जागोन। गिलु बालु मानसिनि बिसा हौवा जिसु ख्रिस्ट'नि फैफिननाय समाव बेबादि जागोन। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ धोरोमियाफोरखौल' मिथिगौ, अधोरोमियाफोरखौ बियो मिथिया। बेनिखायनो बियो लांनाय नङा। अनजाग्रा ख्रिस्ट'खौ फोथायग्रा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन, दिनै जों साग्रिद जानि, जोङो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनायाव, मानसिनि बिसा हौवाखौ फोथायनायाव नाजानायाव जोङो गोनो गोथो दा खालामसै। जोङो धोरोमिया जादोनि, जोंनि फाबफोरखौ, जोंनि अपराधफोरखौ नागारजानानै जोङो अधोरोमिया सानजायालाबा धोरोमिया सानजानो नाजादोनि। जेन' जिसु ख्रिस्ट' फैयोला जोंखौ धोरोमिया महरै बियो जोंखौ जेन' बोखाङो, बियो जोंखौ दैखांनानै लाङो, अधोरोमियाफोरबादि जोंखौ जेन' गालाङा। अनजाग्रा ख्रिस्ट'खौ फोथायग्रा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन, दिनै बे बाथ्राजों जोंखौ बुंदों। इसोरनि रायजोआ, फारिसायफ्रा सोंदोंमोन माब्ला सफैगोन, माब्ला सफैगोन? जिसु ख्रिस्ट'आ बुंफिनबाय जे बियो नुजासे फांजाजा फैया। नुजासे फांजासा फैया। मानोना इसोरनि रायजोआ माबादि फैगोन? नुवा नुस्लाबा, नखा मोफ्लामनायफोरबादि फैगोन। सानस'नो हानाय नङा, नोंथाङा हमथास्लाबनो हानाय नङा, मिथिस्लाबनो हायै फैगोन। बिनि फैनाया बेबादिसो। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, फांजा नोंसोरजों नुजासे, मानसिजों नुजाजासे फैया। बेनिखायनो बुंदों नोंसोर थामथिम जानानै था, जानजि खाफ्रानानै था, सिरि मोननानै था। जिसुआ गोबां रोखोमनि जोंखौ उदाहरन होनानै बुंदों, जोंखौ थामथिम जानो थिनदों। जोङो बिदिब्ला मिथिनो हाबाय जिसु ख्रिस्ट'नि फैगोना गोब्राबथार। बेनिखायनो बुंदों दुब्लियाव मावग्रा दुब्लियावनो थाथों, न'आव दाथांथों, न'आव थानायाबो दुब्लियाव दाथांथों। मानोना बेबादि थांलाय फैलाय खालामनो गावनि जगारखौ लानो थाखाय सम गैया। बियो बेयावनो थानांगोन, थांनो बेहा खाबु गैया। ओरैबादि गोब्राब सम, ओरैबादि गिलु बालु बे संसारा मावग्लोबजोबगोन, संसारा सोगोमफबगोन जिसु ख्रिस्ट' फैनाय समाव, गोथां आरो गोथैफोरखौ बिसार खालामनो फैनायाव। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, अनजाग्रा ख्रिस्ट'खौ फोथायग्रा बिदा फंबाय बिब' बिनानाव, जोबनाय बिसाराव बेबादि जागोन। जोङो गोसो सोलायनि, ख्रिस्ट'खौ फोथायग्रा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन, जोङो गोदाव सोराव जों नङा, ख्रिस्ट'खौ बावगोमानानै, इसोरखौ बावगोमानानै नङा। जोङो बासायजानो थाखायब्ला, बासायजानो सानोब्ला दानो, दिनैनो जिसु ख्रिस्ट'नियाव जोङो थामथिम जानो नांगौ। दिनै जोंनि बे बड'लेण्ड गस्पेल मेसेज इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो जे मेसेजखौ होबाय,
नोंथांमोना जोंनि बे चेनेलनि भिडिअ प्रग्रामखौ नायनानै माबायदि मोनखो? जुदि नोंथांमोना मोजां मोनबायब्ला अननानै कमेन्ट खालामदो आरो जोंनि बे चेनेलखौबो साबस्क्राइब लाइक खालामनो दाबावसै, शेयार खालामनो दाबावसै खावलायनाय थाबाय। सम जानानै फैनायजों लोगोसे जोंनि दिनैनि भिडिअ प्रग्रामा एसेयावनो जोब्बाय। इसोरा नोंथांमोनखौ बोर होथोंसै जिसुनि मुङै।